नानिमोन मा खालामनाय जाखो बेलाय So guys जोंनि नै डिस्लार शट फटो डाइरेक्टर बैसागो मोनफिनबाय गाइसफोर एप्रिल फुला दाबो जोबाखै खिन्थु थगाय जागासिनो आङो एप्रिल फुला दाबो जोबाखै थगाय जागासिनो दिनै थगायनो नंदों आंबो सानैसो मानसिफोरखौ गासिखौबो नङा दे गाइसफोर बेनिफ्राय दिनै जोङो बावखुंग्रि हाजोआव थांगासिनो गाइसफोर लोगोसे बिथिं फाथैबो लादों फाथै फाननानै गारि भारा होनांगोन ना बिथांनि फर्चुनारनि भारायाथ' गोबां जाखायो नालाय ओरैनो सेन्ट्र'फोरनि भारायाबा बेलेग जायो ओमफ्राय फाथै फानलांगोन ना फाथै फाननानै भारा होनानै बावखुंग्रि हाजो चलो गाइस बने रही है वीडियो में इंतजार ना र गय जाना लाग्रोनि गाइसफोर गय जाबासो एसे फ्रिं मोनो जों सोदोबफोरा ओंथि गोनां फैयो नों मोजांमोन नामा हा सरि दा जासिगोन आं बेसेरा जा फर्चुनार मालिकआ गय जाग्राखा जों जेब्ला सिगाङाव थायोना गया 50 थाखासोनिया 10 किल'मिटारबो थाङा दा जाहैनोसै ससे थांनानै स गाइसफोर लाबाय माब्लानि दिनाव गोदोनाव आलायनो मोननाय बिदिलाय लाबाय थांगासिनो बावखुंग्रि होनो ना मा होनो माहा सहैयो थांगासिनो र' दोङो उनथिं दोङो सेंग्राफोर साफा मा खालामनाय जाखो बेलाय हा আমার তাতো নহব मा बेलाय मा खालामनाय जाखोबा नानिमोन मा खालामनाय जाखो बेलाय जोंनिया लासैसो नङा मा नांगौ मानो फैसायानो गैया जोंहा फैसा लायनोसो ओंखारदों जोङो बेंकआव फैसा लायनोसो ओंखारदों ओइ बै सेंग्रा आंनि लाना बबेयाव थांनांगौ मेथाइ जानो ना मानो बुंग्रो दे जाबाय दे ओइ जों होबाय दे बिसोरखौ हगारथारनाङा नङाबा जोंनिखौ लाफिनगोन जोङो ओरैनो गाइसफोर फाथै फाननासो गारि रिजार्भ फर्चुनार लाना फैदों गोदाव सोरावनो लाखिलायबाय गथ'फोरा आरो बिथिंबा खैथाम मोनलांबावो बिदि लाखिग्रा जारलासो जाबाय गोरोन्थि दिनावसो फैफ्लांबाय बायदि मोनदों आं दिनैनि दिनाव बैसागो I've got an itch I can't scratch, I'm missing a piece that completes a whole part of me, an open wound scar to see. Everybody come here, gather round, welcome to the freak show, the best in town. What the hell's wrong with me? I don't get along with anybody, honestly. I've been living in my own head constantly, thoughts jumbled round, think I need a new lobotomy. Wait, all these thoughts are too negative, I don't wanna get lost in the sedative. Gotta show them what I got, I'm competitive. You know I'm about to go off, I won't let them win, I'll take a stab. I wanna chase a bag, I wanna weigh, I can change all the things I lack. I gotta face the facts, I got a taste in that. Got me obsessed with the rest, I got an itch to scratch. No way, no, I'll give up everything. लाबो जानाय लोंनायफोरा खायसेल'सो जादों आं दासिमहालागै ओइ माबा नै लथ'बा गोथाव नङालै गोथाव नङा मुलि होनायसो खोमा मैदेर सेफायना गालांनाय सालि बियो फाग्ला गय लायनो होबाय ओमफ्राय माबा थालिरसो लाबोबाय गय गैया बैलाय गय दखान मा जालाजों फरायसैला र' फैगासिनो र' नोंसोरखौ जों थिनहरगोन जारलासो गंसे फैगासिनो र' गंसे फैगासिनो औ गारि गंसे फैगासिनो बावखुंग्रि गाइस जोङो नै दायो बावखुंग्रि थांगोन बावखुंग्रि ब्रेकफास्ट खालामगासिनो जों नै नायना लागोन गाइस माजों ब्रेकफास्ट थालिरजों नामा थालिरजों गाइस नै जालासो दे मोननै हमन जाखानांगौ आरो थाइसेबो जाबावनोसै आं 52,000 नि लाखादों सिन्था गैया गाइस नै नायना लागोन बेसांनि हाबा जायाखै सेंग्रा गोनजासो नैबे सिङाव थालिर जानायाबो जायाखै गैया गय गैया मा खालामनो ओंखारदों हासुनो ओंखारदों भिडिअ खालामनो गोदाव सोरावनो माने बिदि नोंसोरलाय सेंग्रा मानसिफोरानोलाय होद जायालै बिसोरजों ओमफ्राय गासिबो जों सासे लोगो नेगासिनो सासे फैगासिनो गासिबो इउटुबार गोनजासो गाइसफोर मा होनो
फैगासिनो दा फैयासालाय लेट मा होनो सफैयाखै हांसो एफा गोबाव 와 빠르게 별로 सफैबाय दायो गाखोसिगोन लांसिगोन नोंखौनो बखिगासिनो भिडिअआव हाबगोनांलाय हाबदोब्रा टिकटिफ्राव हाब दा बै मादैमोननो रिजार्भ नांगौमोननो नोंनि गारिखौ रिजार्भसो रायज्लायनो नागिरनायमोन जोङो उनसिगां माबा नै दे W building हायनो बुंनो W building नो गाइसफोर बियो मा बियो वाटरप इन्टारनेशनेल हटेल थांनि र' ओइ नोंसोरलाय रुमसो लानो थाङो ना मा थानो अनलाइननि बुस्थु मोनो गाइसफोर बियो अरुणाचलनि इन्टारनेशनेल W हटेल होनना बुङो बिसियाव जों दा फैदों आरो ना दायो नै लिफ्टआ बन्द जानानै दङ दा जोङो थाबाय थांगासिनो बिल्डिं सायाव माने जोंहा सासेया नै सेलफि लानाया जालालै जामाफोरा दालाय बेसेबां गोजौआव थाङो नायदो गाइसफोर भिउखौ W building नायनो होनबाय थादोंमोन गाइसफोर सेंग्राफोरा लाना फैदों बेनिखायनो अरुणाचलनि इन्टारनेशनेल 5 स्टार हटेल बेयाव रिसेपसन जिरायना थाग्रा नामा मै मासे दं बरिया जबा फैसा होनांगोन नामाफ्रा जना नायदोलांसे गाइसफोर जोंहा मोनसे घटना जाबाय डिसलारखौ ओरैखौ सियोला केमेराया केमेरानि नैबे खोबग्रा बुस्थुआनो गोमाबाय आरोखि सिख्लाफोरखौ फट' खेबेसो गोमाखो ना माखो मिथिला जारला जाबाय दा नागिरलागासिनो आरो जोङो दायो गैया मोनाखै नायग्ला फाइनालि जोङो दायो भालुकपुं टुरिस्ट कमप्लेक्स रेस्टुरेन्टआव दङ आरोखि मा खालामनो सानखो मिथिया माखासेफोरा हाबलांजोब्बाय दायो जोङो हाबबाय आरो ना गाइसफोर बिसोर सानै बिराद गाजासै आरोखि बे बिल्डिंनि बिगोमासै आरो बिसोर सानैया बिराद दुगा नुदोंना बिसोर सानैखौ Wow, what a view guys. जोबोद समायना नुमारदोंलै बेनिफ्राय बैथिं फरलि नुफेरि सानै मानसिफोर दङ गाइसफोर नै बा बिथांमोना ना बिसोर सानैया बैथिं नाव फैबाय थादों आरोखि बिसोरखौ नायथारगोन आरो बिसोरो नायगासिनो आरो नै बाब लागा जोंबो मालाबा गाखोमारनांगोनलै माहा जइन खालामनांगोन होनदों बेयाव गाखोनोबा नामेरियाव बरिया मालाबा फैनोसैब्रा फैगोन जागोन दे ना बेयाव हवाखै होननानै ओइ बे बुस्थुखौ खिथाफिननांगोन मोनमारबाय न' माबा केमेराखौ दिहुन आदसा आं बेयावनो माने सोलादिनि आरो जेनेबा गाइसफोर बे बुस्थुआनो माने गोमादोंमोन जोंहा दुखु मोनदा मोनफिनबाय खेबाबो माने बेयाव खेब सोना बे स्ट्रेस जायोना दा जाबाय फाइनालि जों मा होनो देलाय मा होनो फाइनालि जोङो दुखु जादोंमोन डिसलारनि नै ग्लास खोबथेग्रा बेखौ जों मोननाय जाबाय इन्टारेस्टआनो मोनबाय बिथांखौ गालांनाय जासिगोन गाइसफोर जोङो दायो उपाय गैया बिथाङा बे जायगानिनो माने बिथांखौ लाङाबाबो जायाना गारि हायदों गारि बाय गोजोननाय मोनबाय ना मोनफिननायखाय गोजोनबाय खिन्थु आयै बिराद दुखुमोन जोङो गाइसफोर मा होननानै बुंनो ओरैबायदि दुखुमोन माने दा मोनफिनबाय ओरैबायदि खुसि जाफैबाय अरुणाचल बर्डार खाथियावबो ओरैबायदि बर'फोर दङ गाइसफोर बैसागो मोनफिनबाय मा सानदोंमोन आराम जिरायना सा लोंनो सानदोंमोन आं माहा W building गैया बेनिफ्राय मा होननानै नों एक्सपेक्ट खालामदोंमोन जेनेबा मा होननानै नुगोन सानदोंमोन नों W building थांगोन सा कापसे अर्डार होनानै आराम सा लोंगोन बेनिफ्राय पासताला पुरा बिल्डिं गोजौ गाखोनानै दैसा माबा फरलिफोरखौ नायगोन नैबेखौ सानदोंमोन आरो गोजौनिफ्राय बेनिफ्राय दा मिसा मालायनि माबा रुमसो नुबाय गाइसफोर बियो मोनसे इन्टारनेशनेल 5 स्टार हटेल
5-star hotel international W building बेयाव मा नुगोन बेयाव लजिंसो दोङो बेयाव सोरबा सेंग्रा सिख्ला उन्दुहैग्रा माबा माबि अनेक सोरबा ट्रेभेलारफोर फैनानै हर जाबोला थाबायग्रा मोनसे हटेलसो बेयाव मा नुगोन नोंलाय बिसनाफोर नुगोन दोंनायलाय दङ रेस्टुरेन्ट गाइसफोर बेनिफ्राय फैसाखौ गिनानै हाबासो जोङो फाग्ला फाथै फाननासो फैदोंना फैसायाबो बारा गैया बेनिखायनो हाबनाय जायासै गाइसफोर दायो नामेरि हाबबाय साल दंफां सिं सिं हाबबाय दायो आयौ लामाफोरा जागोन नालाय बे नामेरि नेसनेल पार्क दंखायो निथिं ओइ आस्ते मुरि भाजा गाइसफोर लामाया एसे गाज्रि नामेरि सिङाव जोङो दायो माने नामेरि नेसनेल पार्कखौ जोङो नायनो फैदों आरोना बेनिफ्राय गासिबो चेनेलाव गोदान बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो खैबार बुंबाय थानोलै खालामथोंसैलै मायमोन नामेरिखौ नायनो एक्साइटेड नंगौना नङा नोंसोरो नंगौना आंबोथ' नामेरिखौ नायनो बिराद एक्साइटेड माने नामेरि खाथिनिनो मानसि आंबो खिन्थु नुफेरबाय ब्रा बिराद गोबावसै गाइसफोर गोदो सेंग्रा टाइमाव फैनायानो आरोखि ओमफ्राय दा हिनजाव जाबाय गथ' गथाय जाबाय माने बेरायनो बारा मोनाना ओरैनो दिनैबा आङो थगाय थसिसो फैदों गाइसफोर बेलेगाव इम्परटेन्ट इमारजेन्सि मिटिं दं होननासो फैदों दा आरो बे भिडिअफोरखौ नुबाय हिनजावा जाखावगोनसो गाइसफोर लालिमुकेम माबिले लालिमुकेमनो लालिमुकेम नामेरि माबाफोर अर्डार होनोसै नामा फंबाय बेयो रेस्टुरेन्ट दा जिरायदो फंबायमोन बेयावनो लाबोदोंमोन आं नोंथांमोनखौ जिराय फाइनालि गाइसफोर बिराद मेंबाय जोङो दायो एकदम सिङाव माने पार्क मोनसे दं बेयावनो माथो लरग' थरग'दो सैमा खुबैहरदोंलै आङो फैथिनोबो दा बोरैबा खहायानो लाजाथारालै बोरैबा महाभारत मोनामखाय गासिबो जोंनिया सासे मेंनानै गारि सालायनानै ओरैबायदि आराम आजादि जना दोङो ना माने थाबायनो गोसोआनो गैलानो आरोखि दा जोङो थाबायनोसै एसे नों जिरायबाय था बेयावनो नायदो गासिबो बेफोरखौ नामेरि नेसनेल पार्क नै नामेरि आसाम टुरिस्ट ओरै आरो मा नुयो नैबेयाव मुसा माबा माबि दङ मुसाबो नुगोन माबा माबिबो नुगोन अनेकबो नुगोन जायगायालाय एसे साफायानो साफा खिन्थु बरिं नांदोंना जायगाया साफा खिन्थु लेकिन बरिं नांदों ओइथिं थांनो बै माथो गोजाम माबा पुराना माबा बिल्डिं फाइनालि नामेरि नेसनेल पार्कखौबो नायखांबाय जों गाइसफोर दैसायाव थांलाबायासै दा माने थांनोसै गुबुन मोनसे जायगायाव नालांबाय थाबानो जाबाय गारिफोराव आदै एकदम बरिं नांमारदों ना फंबाय दिनै जारलासो माने थान्दाफोर ड्रिंकलफोरबो मोनसेबो मोना ड्रिंकल मोनसेसो मोननायबाबो जागौमोन ड्रिंकलबो मोनलोङा दै बथलबो गैया माबो गैया दा बेबायदि जायगायाव थाबाय थाया जोङो थाव गोदाव सोरावनो फाग्लासो बेबायदि पार्कफोराव किसुरा बेरायनो फैयो आं दोहैनो फैया होनना बुंखादोंमोन बिसोरनो माबा नामेरि नेसनेल पार्क माबा केम्प इक' केम्प नायनो गोदाव सोराव माबा ग्लास बुफायनाय माबा माबि नुहुरदों हनै हाग्रा बारि माबा जोंहानि गय बारियासो साफासिन गाइसफोर फैजोब्बाय जाब्रा जाल नंगौ दा सेस खालामनांगोन ना र' मोनजाथ'वा आंनिया सफैयाखै फाग्लाफोर बास दासो मोनफैदों दे गाइसफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नांसिगोन गाइसफोर बिराद बेरायनानै माने बिराद बरिं मोनना फैबाय जों अनेक जायगा बेरायना फैबाय गाइसफोर बेनिफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय गाइसफोर मोजां ब्लग लाबोनो हानाय बायदि बिदिब्ला भिडिअखौ फोजोबनोसै गाइसफोर थेंक इउ सो माच फर वाचिं बाय होनना बुंदो गासिबो बाय